हेलौ गाइस, दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनबा नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेल गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो। आरोना मैया भिडिअखौनो होनाय जायासै आरोना गाइसमोन, एडिट खालामनाय जायाखै आरोना। ओमफ्राय भिडिअलाय दंमोन आरोना, ओमफ्राय दिनै शेयार खालामसै आरोना। मैया आं खामानि मावनायमोन आरोना गाइसमोन, खामानि मावनाय। ओमफ्राय मा आंनि खामानि मावनायखौबो ओमफ्राय भिडिअखौ लानाय जायासै आरोना गाइसमोन। 1थानिफ्राय 5:30 मोनासिम आरोना गाइसमोन। ओमफ्राय आं मबाइल लांफायाखैमोन आरो डाइरेक्ट मोसौसो दोस्लायनो थांखादोंमोन आरोना, दै दौनो दोस्लायनो। ओमफ्राय बिदिनो आरो आं उनाव शेयार खालामगोन आरोना गाइसमोन। ओमफ्राय फैबाय आरो दिनै सर्टकाटबाबो आं ससे नोंथांमोननो भिडिअ लाना फैबाय आरोना। नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांदो आरोना, आंजों लोगोसे थाफादो आरोना लोगोफोर। नै जोंहाना दाउआ बेमार जाजोब्बाय आरोना। नै हांल' थिफुं थिफुं बोदों आरो हांल'सै गैला आरोना। सिगां भिडिअ आं मासे मोनायाव हराव गोदालायनाय खोन्थादोंमोन ना, माबा गोदालायनाय माने गोदानायथ' खोन्थायाखै, ओमफ्राय गां फुनाय, ओमफ्राय बिदिनो खि गारनानै दोननोसै होनलायनाय भिडिअ देखायदोंमोन ना। बे भिडिअआ मंगलबारनिमोन आरोना गाइसमोन। ओमफ्राय नै दा आरो मासे दंबावोलै गाइसमोन, थैखो ना माखोथाय र' आं न'आव सोनानै दोनदोंमोन आरोना। ओमफ्राय आइ गैया आरोना, आइआ मैगं लायदों आरोना। ओमफ्राय दा मोनायाव माबा फैथोंसै, माबा सोना दोनसै आं, माबा सैमा लाना थांगोन आरोना। ओरैनोथ' थैनाय बुस्थु, बेमार जानानै थैनाय बुस्थुखौ जानाङासो आरोना गाइसमोन। ओमफ्राय आं जाया आरोना, मालाबा दरसे दरनैल' जायो, खनजायो। बोरैबा मोनो आरो आं बेमार जानानै थैनाय बुस्थुफोरखौ जानो। ओमफ्राय आइमोना जायो आरोना। ओमफ्राय ओइ दाख्लै सिगांनि भिडिअ, दाख्लैथ' नङा, दाख्लैनिया मंगलबारसोमोन नालाय, ओमफ्राय भिडिअ होनाया लेट जादों आरोना। ओमफ्राय सिगांनि भिडिअआव आं खोन्थादोंमोन, ओमफ्राय बेखौ माखासे जाबाय। ओमफ्राय आरो दहाय थैबावदों आरोना दाउला मासे, दाउला मासे आधा केजि जानाय आरोना। ओमफ्राय बेखौबो गोदानानै सावनानै फोराननानै, माबा रुनानै फोराननानै दोनबाय आरोना। ओमफ्राय जाग्राथ' रावबो गैया नालाय, बिदिनो सेस थैसावजोब्बाय आरो। नै जोंनि गामिनि न' खाथि खाथि, जोंहानि न' खाथि खाथिनाबो गासिबनाबो गदाय आरोना। दासो गोजां बोथोर बारग'नासो आरोना। सिगां गोजांनाय बहराव बेलेगथिंसो थैबाय थानाय खोन्थादोंमोन, बेलेग ओरै गामि खाथियावसो। ओमफ्राय जों गामिथिं बारा थैनाय थैथ'वाखैमोन आरोना। ओमफ्राय दासो गदाय सोमलि बिबार बारनानै सिरि जोबहांहां जालायनासो सिरि जोब्बायानो, अबेबा अबेबाथ' दासो फिथाइ थाइबायानो आरोना सोमलि दंफाङा। ओमफ्राय बिदि समाव जाखायो आरोना गाइसमोन। ओमफ्राय बिदि समावसो गदाय जाफैबाय आरोना जों गामियाव। ओमफ्राय दाउआनो गैस्राला आरो स्रिं स्र'। जोंहा ओइ बाजै मेरिना या बेहासो गन्द्रासे दाउआनो बेमारजों थैजोबनाय खोन्थादोंमोन। नै जोंहानावबो गाइसमोन गैस्राला दाउआनो, आदार जानोनो गैला आरोना। ओंखाम ओंख्रि खालाय, माबा ओंखाम खालाय गारनायफोर आदार खनजानोनो दाउआनो गैला आरोना गाइसमोन, जारलासो। बेबो हां थिफुं थिफुं नै लावबायानोदां, जिउआनो गैलादां। ओमफ्राय दोननोसै आङो दा मोना मोना माबानानै, थाब फैगोन ना फैया, मैगं लायदों आरोना। थाब फैयोबा गोदा फैथोंसै, माबानानै दोननोसै आङो। ओमफ्राय इयाव दं मासेया बिमा गोजा आरोना गाइसमोन, ओमफ्राय दाउला मासेमोन। नै गाइसमोन, नै थैबाय, नै थैबाय आरोना। नैबे इयो, नैबे थैबाय, फुङावनो जाखानायमोन। ओमफ्राय गैया, मावलांनाय जायासै। मासे दाउला थैग्रोनायखौ, दाउलाया मोनायाव थैना थादोंमोन आरोना गाइसमोन। ओमफ्राय थैग्रोनायखौ मावग्रोनाय जाबाय। ओमफ्राय बे फुंनिफ्राय जाबाय, बेहाबो फुंनिफ्राय जाबाय आरोना। जाब्रबनासो थैयो आरोना गाइसमोन, खिन्थु दसेनो हुरमुर जाब्रबनानै दसेनो थैयो आरोना। बेनो फुङावसो जानायमोन, ओमफ्राय नै दानो गैला। ओमफ्राय ओइ दाउला मासेया बेयो, आं बेखौथ' खोन्थानाय जायासै, गुफुरमोन आरो दाउआ, शेयार खालामनाय जायासै आरो आं बेस्थ'खाय, ओमफ्राय देखायनाय जायासै आरो। ओमफ्राय गोदानानै आइया फोरानना दोनबाय आरोना गाइसमोन। ओमफ्राय दा नै मानै लावबावसिगोनलाय, बेबो लावबायानो होनजायो, गैला आरो मासेयाथ' थैखाबाय। ओमफ्राय मासेया हांबो थिफुं थिफुं बोबाय थादों आरोना। फिसा मानै दंमोन, फिसा दंजोबोमोन आरोना। ओमफ्राय मा होनो, सिगांनि भिडिअआवबो होनाया बेयो फिसा दंमोन, फिसाया सैमा जाजोबजादों। ओमफ्राय बिदै ख्रि जाहांबायमोन आरो, दाउला लाबायमोन आरोना, दैसिगौमोन आरोना। सप्तासेफोर बावबानो, सप्तासे सप्तानै बावबानो दैसिगौमोन आरोना। फिसा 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 दंमोन, आदा फुवा जानाय, सैमायानो जालांजोब्बाय आरोना। हराव जाफैयो सैमा, बिदिनो बिराद सैमा रायखस दं आरोना। सैमाबो जायो, मा मावजिबो दङ, दाउ जाग्रा मावजि। ओमफ्राय आरो माबा बन हाफाना मा होनो, मावजि बायदि गिदिर गिदिर थायोना हाग्रायाव, बे बुस्थुआबो हराव जायो आरोना हरमानि। ओमफ्राय आरो नेवलायाबो बिराद दाउ जायो आरोना। दा एसे खम, मेसेङाव एसे खम जायो नेवलाया, ओमफ्राय दैज्लाङाव बिराद ओंखारो। दैज्लाङाव हाग्रा गुदु जायो नालाय, बेयाव ओंखारसोयो आरो नेवलाया। ओमफ्राय दा दाउआनो गैला, नै जोलैनो थाखायनो। गैला होनजासिगोन, गैलायानो होनजासिगोन आरोना, बायनासो दोननांसिगोन आरोना, ओरैबायदि आरोना। बाजै कबिथा मोना, बाजै मेरिनाया बिसोरसो गन्द्रासे दाउआनो थैजोब्बाय, गैला जोलैखौनो दैखोनो हाला होननानै भिडिअ होबाय थादोंमोन। नै जोंहानावबो जारलासो, दाउ बिमायानो माब्रैल'खासोमोन आरोना। थांनाय बोसोराव जायाखैमोन दै, मासे ना मानैल' जादोंमोन आरो, फिसा फिसायाल', ओमफ्राय गिदिर गिदिरा थालांजोबदोंमोन। ओमफ्राय नै देग्लाय आरो फिसाबो गैला, गिदिरबो गैला, स्रिं स्र' आरोना गायसमोन, जारलासो। बायनासो दोनफिननांसिगोन देनां, थाबबो बायथ'नो हानाय नङा, मास मोनसेफोर थानासो। दाउआबो बिराद दाम जासिगोन आरोना बे समाव। माबा आदा केजियावनो, आदा केजि सेरसेयावनो 400 450 बिदि जायो आरोना। माथो उफायबाव आरोना गायसमोन, मालाय जानानै थैनाय बुस्थुफोरखौलाय आं बिदि साननाय लाङो आरोना गायसमोन, जाबाय बायबा दाउ बायदि जागोन नामा होननानै। बेनिखायनो आङो बेमार जानानै थैनाय बुस्थुखौ एसे जानो गिदबनाय मोनो आरोना गायसमोन। ओमफ्राय आइमोना जायो आरोना। ओमफ्राय दाथ' बाबायाबोथ' बेलेगावसो दंहैयो आरोना, मिस्ट्रि खामानि मावो नालाय, फिसालथेनाव खामानि मावनो थांदों आरो माजबातआव। माबा मंगलबारखालि बेलासि थांदोंमोन आरो, मंगलबार हर, समबार हर, माबा मंगलबार हर, बुधबार हर, हरनै जाहैबाय आरोना, हरनै, दिनैजों साननै जासिगोन आरो, दिनै बिस्थिबार नालाय, साननै हरथाम, हरनै साननै जासिगोन आरो दिनैजों। मा फैबा जासिगोन आरो मालाय। ओमफ्राय आइयाथ' हारसिं नालाय, मालाय एसे एसेयानो जायो, थैयो आरोना। ओमफ्राय आंथ' बांसिन जाखाया आरोना ना बेदर, माबा बेदरफोरखौ। ओमफ्राय दिनै बिस्थिबार नालाय दिनै जायासै आरोना, गोदानाल' फोराननानै दोनबाय आरोना, गाबोन शुक्रबार नालाय गाबोन जासिगोन आरो मालाय आइया। गाइसमोन ओमफ्राय नै बिमा थैनायनि फिसाया नै बेमोन आरोना, नैबे मासे, ओमफ्राय बिजों समान मासे दंबावो, ओइ थेनथ'गासिनो दङ। बिसोरबो बैथ' थाखानाय नंला, थेनथ'बायसो थाखादों। बेबो आसा खम आरोना, दाउला गोजामोन आरोना मानैबो, बे मानैमोन आरोना। दाउआलाय बिदिनो ओंखारनाय समाव 10था 10था बिदिनो ओंखारदोंमोन, ओमफ्राय बिदिनो गोजांनाय बहरजों मा मा जानानै थैखोथाय, ओमफ्राय मानै माथाम माब्रै बिदि थादोंमोन आरोना, सैमा जाजोब्बाय ओमफ्राय माखासेखौ। ओमफ्राय नै दा बे मानै दंमोन, थागोन ना थाया मिथिया आरोना, बेबो थेनथ'गासिनो बै हाग्रा सिङाव, फुल सिङाव। ओमफ्राय नै बे मासे दं, नै थाबायबाय थादों। दा मोनायाव मा जायो मिथिया आरोना गाइसमोन, स्रिं स्र' लांदां मोनजोबसिगोन आरोना, थैजोब्बायना गाइसमोन। नै ओमफ्राय आइया ओमफ्रायो सावनानै गोदाबाय आरोना नै गाइसमोन। ओमफ्राय आं सानाव आं मानै थैनाय खोन्थादोंमोन ना, नै गाइसमोन बिदै बिदै जाबायमोन आरोना गाइसमोन। बोरै बिदैलाय, ओइ नै नै बिदैया। ओमफ्राय नै नै मासेया दहाय फुङाव मासे थैबाय दाउला। मा बुस्थु बेलाय? ओइ बिदैया सप्तानैसो बावबानो दैसिगोन। ओइहाबो जाहांबायदां, मेजेम, बै मेजेमसोदां माथो, मानोथो गारदों मेजेमा जि मेंख्ला ख्लाथारनि। मेजेम जाथार दा माबागोन र'। बै थैखौ गारनांगौसो नि, थैखौ जानाङा, थैया बेमारा थैनिफ्रायसो जायोना। माब्रै जाबाय आरोना, बिमा माथाम दाउला मासे, मोनामदुबलायबाय। नैबे एसे सानावनो माबानायमोन, 2थासोआवनो माबानायमोन बियो। ओमफ्राय नै बैयो 3थासोआव थैदोंदां, आं हमना गालांबा हां थिफुं थिफुं बोबाय थादोंमोन। बै बिबुआनो मोनामो, थाब सेवो बिबुआ। नै होख्लायथारबाय गाय दाननाया, गोदाजोबथारबाय नै आइया, सेरसे बारखासिगोन नै। ओरैनोथ' गोथाङावथ' सेरसे सेरसेनि बारा जाखागौमोन। बै मासेया देरसिना सेरसे बारगौमोन आरो, फास फुवासो जागौमोनदां, मासेया सेरसे जागौमोन। बिखाया गिदिरथार मासेना, नै मेजेमानो गोमोमो खिथाग्राया, खर'खौ गारबाय।